खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि बिटिआरनि CEM प्रमद बरुवा तामुलपुर बियाबाव गावनि बेसेन गोसा बहद होखांनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि नरेन्द्र मोदीआ थांनाय 10 बोसोराव भारत हादरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबाय बेनिखायनो भारतनि आसामनि आरो बिटिआरनि गासै रायजो राजाफोरानो गोजोननाय मोनदों। गोख्रों दैदेनगिरि महरै प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा थांनाय 10 बोसोराव भारत हादरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबाय आरो बेखौनो लानानै भारतबर्षनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो जों आसामनि बिटिआरनियाबो बेनिखायनो बे बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव गोजोन जौगानाय फैदों आरो बेखौ अरायसम गोजोर लाखिनो थाखाय एनडिनि बिजाथि एबा इउपिपिनि बिजाथिखौ दैथायहरगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। दा बेनिखायनो नैबे बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जे गोजोन फैदों जौगानाय फैदों बेखौ अरायसम गोजोर खालामनो थाखाय जोङो जोंनि बिजाथिखौ दैथायहरगोन आरो बे बिसायख'थिनि उनाव हादोरनाङैनो मोनसे मोजां थासारि फैगोन आरो बे थासारियाव जोंनि गासै हारि हारिसाफोरा मोनसे जौगानाय हादोराव रायजो जानो थाखाय जाखिनि मदद नांगौ बेखौ मोनगोन होनना बिटिआरनि CEM प्रमद बरुवा फोरमायो आरो प्रमद बरुवा फोरमायबावदों दि आसाम बिटिसि आरो दिल्लीनि सरकार गासैबो गोरोबलायनानै जोंनि ओनसोलनि आद्रा थानाय हारिनि जेंना आरो जौगानांगौनि माखासे हाबाफारिफोरखौ थाबैनो खालामनो थाखाय बे बिसायख'थिखौ गेलेदों होनना फोरमायो। भट होनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो नैबे इलेक्शना जोंनि काउन्सिलनि नङा स्टेटनि नङा बियो नेशनेल इलेक्शन बियो दा बेवहाय भारत हादरनि सासे गोग्गो गोख्रों दैदेनगिरि महरै प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा थांनाय 10 बोसोराव भारत हादरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबाय आरो बेखौनो लानानै भारतबर्षनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो जों आसामनि बिटिआरनियाबो दा बेनिखायनो नैबे बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जे गोजोन फैदों जौगानाय फैदों बेखौ अरायसम गोजोर खालामनो थाखाय जोङो जोंनि बिजाथिखौ दैथायहरगोन। दरं उदालगुरियाव दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनिफ्राय गसंदों एनडिए हिसाबै जों बिथांनो भट होदों। क'क्राझाराव जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनिफ्राय एनडिए हिसाबै गसंदों बिथांखौबो जों देरहाहोगोन आरो नैबे बिसायख'थिनि उनाव हादोरनाङैनो मोनसे मोजां थासारि फैगोन आरोबाव बे थासारियाव जोंनि गासैबो हारि हारिसाफ्रा मोनसे जौगानाय हादोराव रायजो जानो थाखाय जिखिनि जोंहा माखासे बेबस्था नांगौ मदद नांगौ बे गासैखौबो मोनगोन बेबायदि मोनसे थासारियाव जोङो थांनो हागोन बेनिखायनो नैबे इलेक्शनाव भट होनानै जों बयबो गोजोननाय मोनदों। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।